दिनै जोङो बनगाव ब्लक जेउपिपिएलनिफ्राय दिनै जोङो मोनसे खोब मोजां हाबाफारि मावदों। बेनो जाहैबाय मा जोंनि नैबे बेलथारि गामिनिफ्राय खामारपारा गामिसिम बंसिगाव बिसिडिसिनि सिङाव गोलैयो। लामाया एसे गाज्रि, दा बेखायनो रायजो राजाफ्रा थांलाय फैलायाव गोबां प्रब्लेम जादों। बेखायनो जोङो दिनै ब्लक इउपिपिएलनिफ्राय रायजो राजानि खावलायनाय बायदि जोङो सेन्ड ग्रेभेलिं होनाय जादों। खारन बेवहाय गोबां जोंनि गामिनि रायजो राजाफ्रा थांलाय फैलाय खालामनायाव प्रब्लेम जाबाय थादों। दा जोंनि हान्जानि जे उद्देश्य बेनो जे जोंहा हागौमानि जोङो रायजो राजानि फारसे जोंहा मोनसे डेभेलपमेन्टखौ जों लुबैयो। दा बेखायनो जोङो दिनै बनगाव समस्तिनि जोंनि हान्जानिफ्राय जों दिनै बे हाबाफारिखौ लादों। दा जोङो बेवहाय जा नुदों बेवहाय दोंथां दोंब्रै लामा नङाबाबो जाय लामाया खोब माने बिराद गाज्रि माखासे स्पट जेरावहाय गाज्रि स्पट जों बेवहाय नायनानै जों बे सेन्ड ग्रेभेलिंखौ होनाय जादों। आरो रायजो राजाफ्रा खोब मोजां मोनदों बे खोनानानै। खारन नंगौ थारैनो रायजो राजाफ्रा एसे गोबावसैमोन बे लामाया गोबां माने प्रब्लेमजों गोलैदों। जोंबो नाजादोंमोन, नाथाय माखासे खारननि थाखाय जोङो एसे सिगाङाव मावनो हानाय जायाखिसै। जों सिगांनिफ्रायनो साननानै दंमोन बे लामाखौ जों हागौमानि जों एसे सेन्ड ग्रेभेलिं होनानै मोनसे माने थांलाय फैलाय खालामनायनि थाखाय खामानि मावनो हायो नामा, जों बेखौ साननानै जों दंबाय थायोमोन। दिनै जों बे हाबाफारिखौ मावनाय जादों। लोगोसे रायजो राजायाबो जोंजों मदद होफादों। जों बेवहाय सेन्ड ग्रेभेलिंखौ लाबोदों आरो रायजो राजाफ्राबो गावसोरबो फिजिकेलि गावसोरो मदद होफानो होननानै खोथा होदों। बेखायनो जों दिनैहाय ज' बे हाबाफारिखौ मावनाय जादों। बनगाव समस्ति बियाब हिसाबै बे बेयावल' ना गुबुन जायगायावल' नोंथांमोना मावनाय जादों? बनगाव समस्तिनि सिङाव थानाय जायगा मोनफ्रोमबो बिसिडिसिनि सिङाव जों बे हाबाफारिखौ मावगोन। नाथायबा साफिसियेन्ट होनो हायाब्लाबो जों माखासे एखेबारे जेरावहाय बिराद जेनिउन बे जेनिउनखौ नायनानै जोङो बे रोखोमनो जोङो एफा जोङो सेन्ड ग्रेभेलिंखौ होनो थाखाय जों डिसिसन लादों। आरो इतिमধ্যे जोङो आराम्भ खालामबायबो, जायगा जोङो सेन्ड ग्रेभेलिंखौ लांबायबो। दा स्प्रे खालामनांगौनि जोंहा खामानि मावनांगौ थाबाय। जेला स्प्रे खालामो होनबा रायजो राजा बयबो ओंखारगोन आरो दा जों बयबो बे खामानिखौ ज' मावगोन। फैगौ सेप्तेम्बर मासाव जानो गोनां बिटिसिनि जा बिसायख'थि, दा बेखौ लानानै जोंहा जोंनि बनगाव समस्तियाव जोंनि ब्लक कमिटिया खोब माने साखाफारा जानानै दङ। आरो जों जेरैबायदि नुदों खोब मोजां। बेवहाय बिजेपिनिफ्राय राजिब बांगाला गाव टिकेट मोनगोन होननानै गिदिंबाय थादों। आरो लोगोसे कुमद नार्जारि बियो बिपिएफनिफ्राय टिकेट मोनगोन होननानै गिदिंबाय थादों। जोंहा बेहाय जेबो बुंनांगौ गैया। नाथाय ग्राउन्डनि जा मोनसे फिक्सार, बे फिक्सारखौ नायोबा दिनैहाय इउपिपिएलआनो देरहागोन। खारन दिनैहाय प्रमद बर' सारा बिटिआरनि चिफ जानाय लोगो गोबां हाबाफारिखौ जों मावनो हादों। बेवहाय गोबां आसनि जों होनो हादों। आरो ओरैनोबाबो बनगाव समस्तियाव जोङो 2020 सनावहाय आंखौ हान्जानिफ्राय टिकेट होदोंमोन। नाथाय बै समावहाय मानसिफ्रा बुजियाखै। नाथाय दा बुजिनाया फैबाय, जोंनि गेजेराव सान्थिबो फैबाय। गोबां माने बिटिआरखौ डेभेलप खालामनायनि थाखाय जोंहा गोबां माने फ्लेगशिप मिसन लानाय जाबाय। गोबां जेनेबा सुपार 50 आरो गोबां मानसिफोरनो हा गैजायिफोरनो हानि फाट्टा होनाय जाबाय। सान्थिबो फैबाय। दा बेफोरखौ लानानै रायजो राजाफ्रा अनेक सेन्स जादों आरो जोंनि फारसे मोनसे आकर्षण जादों। दा जों जेसेबां गामि जों हाबदों फ्राय जोंजों दङ। बेवहाय सोरबा बिपिएफ सोरबा बिजेपिया बुंनानै लादों गावसोर देरहागोन, खिन्थु प्रेक्टिकेलि बियो बास्तब नङा। आरो इउपिपिएलनिफ्राय जाय टिकेट मोनगोन, जाय केन्डिडेट जागोन, बेनो देरहागोन आरो रोखा। जों नोंथाङा जितु बिपिएफ आरो बिजेपि बनगाव हिसाबै बिथांमोननि केन्डिडेटआ थिग जाबाय नों, नाथाय इउपिपिएल दल हिसाबै दासिमबो मोनफ्रोमबो समस्ति फारिलाइ बेखौ जोङो दाबो मोननाय जायाखै। मा बुङो बेनि सायाव? दा जोंहा सेन्ट्रेल कमिटिया बिनि सायावहाय थाबैनो हयथ' फोसावगोन। मोनसे रायलायबाय थादों। खारन बिजेपिया बा बिपिएफआ केन्डिडेट होबाय, जों बेखौ दाबो अफिसियेलि खोनायाखै, खिन्थु बुंनानै लादों। खिन्थु अफिसियेलि जों डिक्लेयार होनायखौ खोनायाखै। जोंनिफ्रायबो जोंहा गोजौनि नेताफ्रा बुंबाय थादों जे थाबैनो होगोन होननानै। हयथ'बा
जुलाइ मासनि गेजेराव माखासे हयथ' समस्थियाव होनो हागौ नाथाय माखासेया एसे लेटबो जानो हागौ बे इनफरमेसनखौ जों मोननाय जादों दा बनगाव हिसाबै जोंहा जोंनि सेन्ट्रेलनि नेताफ्रानो बेखौ थिग खालामगोन खारन मोनसे स्टाडि खालामबाय थादों अबजार्भ खालामबाय थादों जेरैखिजाया देरहानांगौ आरो देरहागोन दा देरहानायजों लोगोसे जाहाथे बनगावखौ मोजां रोखोमै रिप्रेजेन्ट खालामनो हायो थिग बे रोखोम माने क्वालिटि थानाय बा फिटनेस केन्डिडेटनि प्रयजन दङ बेखौ लानानै जोंनि सेन्ट्रेल नेताफ्रा सानबाय थादों दा खबर मोननाय मथेबा थाबैनो फोसावगोन